फिसाजोखौ जेरैखि जायाबाबो नागिरनांगोन नोंथाङा। औ, आंनि फिसालाया गोमानानै दङ। आंनि नायल' जाल' सासेल' फिसाजो, जेरावखि थाया मानो नागिरनानै दिहुन। आंनि फिसालाखौ थाबैनो मोननांगौ। हाब मानो न'निफ्राय थांनांगौ जाखो होमबा? मा जाबावगोन गथ'फोरजोंबो? औहाय, दा बहा थांगोन, मा खालामगोन, मा जाहैगोन? जेबो साननो रोंला। जोंबो बिसोर सानैखौ हाबाखौथ' होथारखागोन। नङाबा माथोहाय सानबेसे खारनो बिसोरलाय, नागिरनानैथ' दिहुनखागोन। आइ सना, नों गावदांनिसो फिसाजो, आरो नैबे नोमाया नोंखौ जेरावनिफ्रायबाबो नागिरनानै लाबोगोन। बहा थांनो थां आबा सना। नोमाखौ सिनायाखै आइ सना? बिमा बिफाया मोजां खालामनो नागिरबा गाज्रिसो सानो गथ'फोराबो। मादि जाबावगोन दानि गथ'फोरजों? आब', सिन्था जानाङा, आंनि फिसाजोआ नोंनिनो बिहामजो जाखागोन। औ आगै, आंनि फिसालायाबो नोंनिनो बिजामादै जाखागोन। आदा, बिजनि टाउनसिम थु। दे, सालायदो आदा। नों? आदा, दे सालायदो। रथ', आदा, आंखौसो लांगोन नोङो? दे सालायदो आदा, गाखोखाबाय आं। रथ', आंखौसो लांगोन नोङो आदा? भाराखौ 20 जायगायाव 40 होगोन आं। आदा, 40 जायगायाव 80 रां होगोन आं। 120 होगोन आं। आदा, 200खौनो होगोन आं। आदा, 300खौनो होगोन आं। 400खौनो होगोन आं। 500। 600 रांखौनो होगोन आं। र', जारौआ अबाव थांनो? आरो फंबाय, नोंलाय अबाव थांनो? आं बिजनि टाउनसिम थांगोन। आच्छा, आरो फंबायालाय? आंबो बिजनि टाउनसिम थांगोन। बिदिबा मोनसे खामानि मावनि। जारौ, नोंबोथ' बिजनि टाउनावनो थांगोन। औ। आरो फंबाय, नोंबोथ' बिजनि टाउनावनो थांगोन। औ। दे बिदिबा जारौ, नोंबो गाखोफैदो। मा? बे आलुजों थाङा माथो आङो? मा? नों आंखौ आलु होनदों? औ, होनदों आं, आलु। थंगालि साइज। नों आंखौ थंगालि होनदों? औ, होनदों आं। बिदि नङालै बिनानाव, आंना गारिया बायगोन। आं बुंखाबायना, नों आंखौसो लांगोन आदा। बे समावनो सम लाना खारसैलां बेगखौ। बबेयाव थांनो नागिरदों? आंनि बेगखौ लानानै? आं नङालै। आच्छा, र'। लंपेन्टबो होग्रानि आं। मानोबा सिस्टार? आयु! न' सिस्टार, नोंखौथ' दिनै आं बारनानैसो जोगोन। आयु! आयदै सिस्टार! मासे फाग्लिलै बेलाय? दालाय माबोरै मोनखो? सिखाव साला? आंनि बेगखौ खावनो नागिरग्रा बियो। फुराफुरि खावसे फाग्लिलै। थैखागोनलै। आदा, थांसै ना? आदा? औ, जारौ, औ।
जिरायदो थंआलि जायजों थाङा नङो बेजों थांनांसिगोन माबा होनदों नामा आलु खोनाखै नोंनो बुंलाय नुवा खोनाया मानसिजों माब्रै हाबा जानो आंलाय गावनि हाबानिफ्रायनो खारबाय आरो नों माथो जाया माथो आं हाबा दाथ' नोंखौ नागिरसिगोन ना आंखौ नागिरबालाय बहा मोननो आंखौ जायजों हाबा होनो नागिरदों जौ फाग्लिफोर जायोबा मा जानांगौ देनाय हिनजावखौ खेबसे नायबानोथ' जायोमोन ना हाबाबो खालामा नायाबो फाग्लालै नोंबो आंनो थाथ'नो जायगा नांगौ दाना बुंलाय नों हेल्प खालामगोन ना खालामा मानो खालामा जानांगौ जायखौ आं हाबा लागोन बियो जेरैखि जायाबाबो सोलिगोन गोसोआल' मोजां जानांगोन आंखौ जेरावखि नागिरा नागिरथों आंखौथ' मोनखाया बाय ओंखाम जाहैनोसैथ' दायो रायलायबाय थानोसै आं दहायनो सफैगौमोनलै साला लामायाव सासे सिख्ला लोगो मोनदोंमोन बेनि थाखायनो लेट जाबाय आं समायनाथारमोन नामालै नांलायनानैसो फैदों आं थंआलि सिख्ला लागाव नों गावनि हाबानिफ्रायनो खारबाय आरो औ आयु आंखौ आइमोना जानला मानलानोनो हाबा हरलाबायनो नागिरदोंमोन खालामा माथोसै आङो नुवाबो मायाबो नोंलाय माथो नायाखै ओमफ्राय हौवा गोदानखौ हाबाबो खालामा नायाबो बिबा माबायदि आयु लेंग्रा जाबा खाना जाबा हाथाय साल' लान्थाफोर जाबा मा जानांगौ देनाय आयु दे जेनेबा महर मोखांखौथ' बाद होबाय मानसिया जौ फाग्लाफोर जायोबा मा जानांगौ देनाय नुवा खोनाया जाया माथोसै आङो हाबा मानसिया जायखियानो जा लान्थायानो जा खानायानो जा बबेयानो जा हाथाय साल'आनो जा खिन्थु बिनि गोसोआबा माबायदि जागोन जेखियानो जाया खिन्थु बिनि गोसोआ मोजां जानांगोन औ ना नुवा खोनायाबा एसे बोरैबा मोनो आरोना बिखौबा बुजिया आइमोना गावसोरखौल' नायो आंखौथ' नाया हरनो मोनबानो जाबाय होननायसो जाबाय आरो आंनि लाइफ आंहाबो राइट्स दङ आंहाबो आंनि गोसोनि बायदि सायख'नानै लानो जायजों आं लाइफ टाइम थागोन आंसो थागोन ना आइ आफायाथ' नङा नंगौथ' आरोलै आंहाजों हाबा जानांगोन ना गावस्राथ' मा जागोन आरो जायखौ आं सिनायानो बेजों लाइफ टाइम बोरै थानो दिनै आं औ ना बेखायनो ना आङो आंनि हाबानिफ्रायनो खारबाय ना हिनजाव गोदानानो थागोन ना हाबायानो जाबावगोन एबार बुंलाय नों आंखौ हेल्प खालामगोन ना खालामा ओहो आंखि नोंखौ हेल्प खालामा जायो नामा नाथाय नोंनि आइयासो नोंना बिमायाथ' नोंखौ जेरैखि जायाबाबो नागिरखागोन माथो दै नागिरथों मोना माथोसै आंखौ आरो मिथिगौ नामा आं आइनो नोंखौ मालाबाबो खिन्थाफेरखायाखैनोमोन नोंसिनाव दं होननानैलाय माबोरै मिथिनो होनबाबो आंथ' नोंसिनि आइखौ गिनोसो ओंखारो जिबायदि रागा खरा दे बाद दे ओमफ्राय एमि नों जोंनाव थानो हागोन आरो मानो जोंनि न'आ नोंसिनि बायदि नङाना मानो हाया जानांगौ दे ना नों आंखौ लांनो बादों
दे नोंबो मा होनोथाय मानो लांनो बानांगौ दे I'm always with you Thanks थोदो बिदिबा थांसै जोंनाव Arabau gaw gahobai sanjani